Phung Simi Nokazak, Ovano, Tini, Mohake Paishabake, Sini, South Chim Noganandani, do number water, Sidam Kwpra, Mohake Sini, Sikla Rock, Sinorani, Warrior Rock, Sinorani, Bubakarani, Harry Hamzana Rock, Mohake, boat part of Bistangzak, Bonapita Rana, and Ashington Jack, Monotinisini, Candidate Mane, Black Hack Srangzak, Sino, Elakarni Borro, or Peter Anabagay, Tini, Zoranai Sini, Tini Candidate, Mohake Logi Pajak Tomasini, Teti Edisini. Chairman sini borong gonang sini sarjogodis mohake sini kebangma warrior rock te sini leader kaham rock te leader koto rock botong wa short time ma hakino tini jora kisar bisingos manjang bage hambai tin jora rojago tabo kisar sini kita rana bage sini madam no Bubagra longle double ab longle YTF longle Saikenar nai bono abo jora jago hambai jotono no tam kantai time shot ni bising ti kok sasina tin ora phai sopai jak chini TTD sini chairman borom ganang jogadish Debbarma te jotto chini leaders rokno paipile hamjak matai chobani chibai ang obono sanani musungo tini to ang prathi nei ang guba grabai saklai rijaka haipano ang tini prathi pano noro ano nasiki but tari di buba grano nasiki but didi ang tai obo sanani musungo thanchani mari जों अरो थानचानि मारिओ जों जदि आंध्रस मारि बहुत दुइ जयजुक्त खलाइमाय हांकाय जिनि थिनांनि बागै जिनि लामा उनसुरुइ थानाय तामनि हिमाले जिनि बुबाग्रा जेबाबे साइतंमानि जागाव थानचानि मारि ते जिनि जे नेक्स्ट जेनेरेशन जिनि मोथां कलांनानि बागै बुबाग्रा बसाइतंमानि जराव अरो कचा कख्रां हियावै जत्तनो साजा बायदि तामनि हिमाले ता मोबाइल जुगबा मोबाइल बायबो जों ककमा सालायनाय तामनि हिमाले थानचानि मारिओ जतनो थानचा फाइबायनानि बागैनाय जों जदि अ थानचानि मारिओ ताक जरा जों फाइमाय हांकाय उलो वान सुगै सालाय पाना अ जरताय किफिल फाइगला आबनि बागै थानचानि मारिओ आंध्रस मारि बुट दिवै जतनो न जयजुक्त खायदि हिनिनाय कबक बायदि तासारा आं अ मान्दाय नि 11 नम्बर मान्दाय बाजार नि प्रार्थिंगै आं अबन कबकनानि मुसुंगो जारा फातारो चिन तिरप्रानि बायरेव थां तंनाय रंनो बकबक बायदि बुट कायसापन मागना थांया तै खलायै नाय आरो थाङै जों साइमांका बुट तो मानाय न जिदि नाय न फेबा जों गोबां मार्जिन तैनाय गोबां बुट तैनाय पास खायनानै अबसे चेष्टा नारगो हिंसा माने आव अबनो आं सानानै मुसुंगो दिनि 43 ता जागाव बुबाग्रा जिनि प्रार्थी रिजाक 43 तानि बिसिंगो मानदायनो 1 नम्बर खलाय तिसायदा मानो नायदिनि नाय नं थानि कबो मुंनारगो ठीक न आं फाटारनि फायनाय नं अरन मानदायो फायबोजा फायका हयतोबा आनो के बाक्सा सिनिया आंना आं कग्रिवो आं फाटारनि फायपानो आं आं अबनो नरनो कग्रिवो आं कुनु दिनो आं साइचुं व्यक्तिगत सामुं तांगला ताबुक चिनि अर चिनि चेयरमैन तंगो ताई चिनि लीडर्स तनि संतंगो जितेन संतंगो आर जेम संतंगो बरक बायनो सालायै लीडर्स रक बायनो सालायै जे मानथाय सकथायनो बिलि बन्टन खायनो आबो बरक न आं खायगला आं जात प्रार्थी आं जात अरव